बेनि बारि गेलेग्रा फोथाराव जेनेबा दिनै दुलाराय बाक्सा जिल्ला माने बाक्सा जिल्लानि दुलाराय आबसुनि फरायसा आफादनि जितु 89थि खुंथाय सानाव बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै जेनेबा बायदि बायदि समाजारि बा फरायसुलिफोरा बेरखांनाय गोबां सरासनस्रा रंजाफैदों बेनि सोमोन्दै आं दिनै जिहेतु आबसुनि जितु जन्मस्थान दिनै बा फरायसा आफादनि दिनै गायसनथाय सान बे सानखौ लोब्बा लाखिनानै आं बिथांमोननि सायाव थोंजोङै सोंनो सानदों स' दादा दिनै जेनेबा फरायसा आफादनि गायसनथि सान बेखौ सोमोन्दै गासै रायजो राजानो मेसेज होनो जोबोर गोजोनथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादा फैयै फैयै दिनैनि सानाव 58थि बोसोर आबुं जाफैबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा 1927 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोनदोंमोन आरो बे जोनोम मोननायनिफ्राय फैयै फैयै देग्लाय 2025 मायथाइयाव 58 बोसोर जाफैबाय आरो बे 58 बोसोर आबुं जानायाव जायफोर गेदेमाफ्रा दुलाराय बर' फरायसाखौ अनसायनानै दिनैनो बे थासारियाव जोंखौ लाबोबाय बिनि थाखाय आं बे गोथार जोनोम साननि गेजेरजों आं बिथांमोनखौ साबायखर बावहरदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनिकेश्वर नार्जारी बिथांमोननि नाजानायजोंनो जों दिनै 50 इयार्स जोङो आबुं जानो हाबाय। आं बिनि थाखाय बिथां गेदेमा सानैखौ दिनैनि बे गोथार बुब्लियाव आं बिथांमोनखौ साबायखर बावहरदों आरो बिथांमोननि रुंसारि जिउमाया जों सोरगोआव आलो गोजोन थानो हायो आं बिनि थाखायबो इसोरनि खाथियाव आरज गाबहरबाय आरो जायफोर गेदेमा बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै बर' हारिखौ सिबिलांबाय बिथांमोननिसिमबो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा जानानै बिथांमोनखौ साबायखर बावहरबाय। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनथाम मोन्थोरखौ लानानै जोङो जोनोम मोनदोंमोन। इउनिटि सार्भाइभेल एन्ड प्रस्पेरिटि खौसेथि थामोनथाय आरो दावगाथाय आरो बे मोनथाम मोन्थोरखौ लानानै आथिखालसिम दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जों दावगाहोनो थाखाय खामानि मावबाय थादों आरो इयुनावबो जों मावलांबाय थागोन। बे बेलायाव गासै बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आङो आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समफोराव जोंनि थांखि आरो मावथांखिखौ लानानै जों खामानि मावगोन। बे थांखि मावथांखिखौ जा आबुं महर होनायाव बयबो जोंखौ मदद होयो आं बेनि थाखाय दिनैनि गोथार साननि गेजेरजों बयखौबो आं खावलायहरबाय। जेनेबा सिगांनि जोंनि फरायसा आफादा दानि फरायसा आफादनि माबा आन्थु दं नामा? जेरैबायदि समाज सिबियारि बा समाज फोसाबनायाव बायदि बायदियाव आबसुफोरा नांथाबनानै थायो बे खेथ्रआव नोंथाङा मा बुंगोन? आं बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लानो बर' हारियाव मोनसे खैफोद फैयो जेब्लानो बर' हारियाव अलखद फैयो बै समावनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बै अलखद आरो खैफोदखौ बोरै सौसिनांगौ बेनिफ्राय बर' हारिखौ बोरै उदां खालामनांगौ बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा सम सम जों थासारिखौ लानानै जों खामानि मावो। गोदोनि थासारि आलादामोन दानि थासारि आलादामोन ओंखायनो आं सानो दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाया जेबो बेवहाय गोदोनि आरो दानि होननानै जेबो बाथ्रा गैया। मानोना जोंनि संबिजिता जोंखौ बुंदों जे बर' हारिया जेब्लानो खैफोद गोग्लैयो आरो बै खैफोदनिफ्राय उदां खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ लानानै जोङो थांखि मावथांखि लानानै जों खामानि मावो। मानोना जोंनि संबिजिता मोनसेयानो संबिजित मोनसेखौ लानानै जों खामानि मावो। एखमबा एखमबा थासारिखौ बिथा खालामनानै बिनि खामानि मावनायनि जि आदब खायदा बे आलादा जायो। नाथाय जोंनि जि मावनाय दांनाय जोंनि जि मिसन जोंनि थांखि बे गोदो जागायजेननायाव जोनोम जाजेननायाव जि दंमोन दाबो बेनो दं। बेवहाय आं सानो खुनु बेवहाय डिफारेन्स गैया होननानै आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै आंहा मोनसे बे सानखान्थि आंनाव फैयो। जोबथा मोनसे खौरां आदा माने दा जों बुंनो नाङा बाथ्राया बायदि बायदि मिडिया बा निउसाव ओंखारदों जे बर' फरायसा आफादा सोरबा हानजाजों लोब्बा दंमोन डाइरेक्टलि बिदि बुंनाय जों खोनायो। नाथाय जों सानो मा बर' फरायसा आफादा मालाबाबो थोंजोङै लोब्बा लाखिनो दारासोंगिरि बे खेथ्रआव नोंथाङा मा बुङो? आं बेखौनो खनसे बुंबावबाय नोंथांमोननो जेब्लानो हारियाव जायखिजाया थासारि सोमजियो बे थासारिखौ जोङो बे थासारिनिफ्राय बर' हारिखौ उदां खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जायखिजाया हाबाफारि लानाय खामानि मावनायनि मोन्थायखौ जोंनि संबिजिता जोंनो होदों। संबिजितनि नैथि खोन्दो 8 नम्बर दफायाव लिरनाय दङ जेब्ला बर' हारिया मोनसे खैफोदाव गोग्लैयो आरो बे खैफोदखौ जुदि राजखान्थियारि नोजोरजों बे खैफोदखौ जुदि उदां खालामनो हानाय गोहोआ दंब्ला अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियावबो खामानि मावनो हानायनि गोहोआ दङ होननानै जोंनि संबिजिराव लिरदों। मानोना बे संबिजितखौ आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर'आ लिराखै। आथिखालनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी लिराखै। दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 आव जोनोम मोनदों आरो जोंनि संबिजिता 1969 आव बियो गनाय जादों। अब्लानो 1969 आव बै समनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि
गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनानो बे मोनसे जोंनि गोहोखौ होलांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा इनडाइरेक्टलि जोङो राजखान्थियाव लोब्बा थादोंब्ला एकमात्र बर' हारिनि सार्थआव बर' हारिनि खैफोदखौ जोङो बोस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा एखनबा राजखान्थि बिथिङाव जों खामानि मावनो गोनां जायो बेवहाय खुनु गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया आरो जोङो खुनु दिना दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ धंस खालामनो थाखाय बर' हारिखौ खैफोदाव गोग्लैनो थाखायबा जों खुनु दिना जों खामानि मावा आरो जेब्लासिम बुहुमाव बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिम रायजो राजानि अनसायनायजों दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनानै थागोन आं जोबथारनायाव बयनोबो समनि रादाबनि जायफोर नायगिरि नोंथांमोन दङ बयखौबो खनसेबाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि 5 जिदाइनथि गोथार जोनोम सानाव बयनोबो गाहाम हामलायनायखौ आं जासिहरबाय आरोबाव फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो लानाय थांखि मावथांखियाव बयखौबो लैहोर फैनानै मदद होनो खावलायबाय अब्लासो जों बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जि गोथार सिमां बर' हारिखौ गेरेमसे माहारि दानाय जोङो बेखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाबाय बिथांसिम नोंथाङा जेनेबा बिथाङा बुंबाय जे जेनेबा बर' समाजाव बर' हारियाव आबसु होनबा मा जे फरायसा आफादनि ओंथिया मा बेखौ बुजिबाय फरायसा आफादनि मोनसे टारगेट जे बिथांमोना समाज सिबिनाय बा समाज फोसाबनाय खामानि जेब्लायबो माने हेफाजाब होगोन राजखान्थियानो जा माबायानो जा जेब्ला बिफद फैगोन बे समावसो आबसुआ बा फरायसा आफादा माने बाहागो लागोन आं दिनै बेनि बारै गेलेग्रा फोथाराव आंजों लोगोसे जर्नालिस्ट मिन्दाबुजित मेसिजों लोगोसे आं पुरान देउरि समनि रादाब